खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं गासैखौबो बरायबाय बे समाव कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय गोदोनि बर'नि फुख्रि गोदोनि बर'नि फुख्रि दानि बर फुख्रि गोदो जोंनि बर'नि फुख्रि होनोब्ला कार्बि आंलं जिल्लायाव बेयो दा बर फुख्रि जानानै थाबाय बिनि सिङावनो थानाय फुल'नि बारि आरो लोगोसे फुल'नि बे फुल'नि आरो लोगोसे बिनि साखाथियावनो थानाय उत्तमजी गामिनि गंसे समायना बाथौ शिब मन्दिर बे समायना बाथौ शिब मन्दिरनि गेजेरजों नैबे ओनसोलनि रायजोफोरनि थासारि बिसोरनि हारिमु गोरोबफानानै आरो बिथांमोननि बे मन्दिरानो फोरमायो जे बे ओनसोलनि बर'फोरनि रायजो जानाय आदर्श गोजोन थासारि बिनिनो महर एबा गाब बेरखांदों बे मन्दिरा थारैनो जों दिनै दासिमबो बर'नि गेजेराव बेबायदि जोङो थानसालि बा मन्दिर जों नुनो मोनाखै दिनै बेयाव जों मोनसे गोजोननाय आरो गोमोथाव मोनसे रादाब होननांगोन जिहेथु बे उत्तमजी गामिनि बर'फोरनि सानस्रि नोजोर बे अराय सम जारिमिन जानानै थागोन बे समायना मन्दिरनि नुथायजों बे समाव जोङो बिथांमोननि ओनसोलनि दैदेनगिरि आरो गामिनि सुबुंफोरनिफ्राय माखासे जों बाथ्रा मिथिनो नाजागोन बेयाव केमेरा पार्सन बिथांखौ बे समायना मन्दिरनि थासारि आरो साखाथि फाखाथि थानाय बर' रायजो राजानि गामि बेफोरखौ सारिगिदिं माखासे दिन्थिनो थाखाय खावलायबाय जोङो बयबो मिथिगौ जोंहा गुदि धोरोम होनोब्ला बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमनिनो सिजौ जायखौ जों सोरजिगिरि इसोरा जोंनो मोनसे बे सिजौनि गेजेरजों अननाय एबा फोथायनाय मोनसे दिदोम थानाय इसोर होननानै जों जायखौ सिबियो बेबायदिनो दिनै बेयाव जिथु बर'नि सिबियारि बाथौ धोरोम सिबियारि बिथांमोना सिजौखौ बे समाव गायनानै थि खालामना दोनदों थारैनो बे समाव जोङो बे समायना मन्दिरनि थासारि आरो बे उत्तमजी गामिनि बिथांमोनजों जों सावरायनो नाजागोन बे मन्दिरनि सायाव बिथांमोना मा फोरमायो थारैनो गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सआव बरायबाय जिहेतु नोंथांमोननि गामिखौ मा होनोमोन एक नं उत्तमजी गामि उत्तमजी कार्बि आंलं डिस्ट्रिक्टआ जोंना जिल्लाया बे मन्दिर जिहेतु बे समायना मन्दिर जिहेतु मा मन्दिर होनदों बेखौ बाथौ शिब मन्दिर होनो बाथौ शिब मन्दिर बे जिहेतु जोङो गोबां मन्दिरफोर बाथौ मन्दिरफोरखौ नुयो धुप मोनथाम बानायनाय दिनै बेखौ बे डिजाइननि गुबै जाहोना मा बेखौ एसे फोरमायनो हागोन नामा जों माने बे गोदोनिफ्राय बेखौ बाथौखौ सिबियारि खालामोथ' फुजा खालामो गतिके बे हिसाबैनो जों बे धुप मोनथाम खालामनाय जायो जेनेखि बाथौ धर्मआ जोंना बाथौआ सिजौ बाथौआ 18था खुन्थिया दाल नांगौ बे 18था खुन्थिया दाला बेबायदि आरो बे 9था माबा नांगौ बेबायदिनो दा थिक लानानै बे माबाखौ लानानै शास्त्रखौ लानानै बेखौ लुनाय जादों आरो जों बे समायना मन्दिर बे बाथौ आरो शिब मन्दिर मोननैजों बे नोंसिनि गामिनि मन्दिर ना गामिनि मन्दिर जों गथै उत्तमजी गामियानो रायजोआनो लोगो नांना बेखौ जों 1995 सननिफ्रायनो स्टार्ट खालामदों आरो बे बुस्थुखौ 1985 इंराजिनि बे गायसनजेनदोंमोन माने बे मन्दिरखौ लुनो जागायजेनदों ओरैनो बे जायगायाव बेसेसो सननिफ्राय बर'आ दं होनना मिथिगौ बेयावथ' जों गोदो स्वाधीनता जानायनि उननिफ्रायनो दङ जों स्वाधीनता जोंनि जोंनि जेनेबा आफानि बिफाफोर आबौमोन बिसोरनो लाबोदों दा आबौआबो थैबाय आफामोनाबो थैबाय दा जोंसो माने बयनाबो आरो ना दा जों दा सालायगासिनो दं बे बुस्थुखौ नैबे गामियाव बेसेसो न'खर दं बे गामियाव प्राय 70 न'खरसो दं 70 न'खरसो दं गोजोननाय थाबाय बे समाव जों बिथांनिफ्राय मिथिगोन माखासे बाथ्रा बे बेसेबांबा गिदिर समायना मन्दिरखौ लुफुंनायाव नोंथांमोना बेयाव माबायदि लुनो हाखो बेनि सायाव मा बुङो सोरबा सहाय होदों सरकारि भाबै बा गामियारिनि अनसुंथाइजोंनो लुदों दिनै जों बे उत्तमजी गामिनि एक नं उत्तमजी गामिनि जिहेतु शिव मन्दिरखौ जों लुजेनदों बै समनिफ्राय जोङो रायजो राजायानो बयनिबो हेफाजाब गामिनि मदद आरो हेफाजाब रां राशिनि सायाव बयबो होलायनायनि गेजेरजों बे मन्दिरखौ जों लुफुंनो थांगासिनो दङ खमसे खम जोङो 1995 निफ्रायनो जों बे मन्दिरखौ जों लुजेनदों आरो बे लुनायाव जोंनि बर्तमान दा बे मन्दिरखौ लुनायाव खमसे खम खरस पातिया जोंनि माबायाव दा ओरैनो 35 लाखसो थांगासिनो दङ आरो जों कमप्लिट जानो थाखाय आरो 10 लाखसो नांबावगोन
आरो बे मन्दिरनि माबाया जाबाय गाहायनिफ्राय गोजौसिमा जाहैबाय 60 फुट गोजौ 65 गोजौ जोंनि दा बे लुफुंनाय मन्दिरा हाइया आरो ओमफ्राय बेयाव जिहेतु नोंथांमोना बे मन्दिरखौ लुफुंगोन बेसेसो दिननि उनाव बेखौ फुरा खालामनो सेस्था खालामदों दा नोंथांनाव रां राशि हयथ' गैया जमा गैया जानो हागौ बेखौ लुफुंनो थाखाय नोंथांमोना दिनैनि बे बिजोंनि गेजेरजों सोरखौबा मदद खालामनो दान खालामग्रा गोबां मानसि थायो बिथांमोननिसिम माबा खावलायगोन नामा दा जोङो बेथ' जोङो रायजो राजाया दिनैसिम जोङो बिदिनो माखासे राजनितिनि लेभेलाव दैदेनगिरिफोरा मोनसे समावबो जोङो बेफोरबायदि सहाय सुबिदा एसे नागिरदोंमोन नाथाय जों बेफोरबायदि सहाय सुबिदा मोनाखै जों रायजोनि जि दङ सहाय सुबिदाजों जों लुफुंगोन होननानै जों साननानै लादों आरो दाखिनि नोंसिनाव गोख्रोङै नाजानाय दं आरो जोंनाव दा नोंथांमोना रायजो राजानि खस्थ' खालामोबा बेखौ मेक्सिमाम खैदिनसो आरो खै माससो खै बोसोरनि उनाव ओरैनो 2023 आव ओरैनो बेयो जों कमप्लिट जानांगौबा दाथ' 2021-22 हाबबाय जोङो नैबे 22 कमप्लिट खालायगोन होननानै जों गोख्रोङैनो जों नाजानानै सानना दं आरो गामिनि रायजोफ्रा जानजि खाफ्रानानै दं आरो बे मन्दिरनि सायावनो माबाफोर बुंगोन नामा नोंथांमोन बे मन्दिरनि सायाव माने नुमानथ' दा मा बुंनो दा बे समाव आं बे गामिनि हिसाबै नोंथांमोना बिराद रां जिहेतु रां खरसा खालामबाय बे ओरैनो गामिनि गोबां हा खेथि फोथारबो थायो नोंसोर गामियावबो बेबायदि राजुहुवा खेथि फोथारफोरबो दं नामा दङ बेबादिनो ओरैनो गामियावनो गरिब गोनां गैयै गासिबो लोगो नांनानै दिनै बे सहाय सुबिदाखौ जों खालायलायदों आरो खालायनानै बे मन्दिरा दा दासिमबो बेखौनो एसे आवगायबोगासिनो दङ आरो आवगायबावगोन आरो आवगायलांनायाव दा जों बेखौ सेस्था नाजादों आरोखि गोजोननाय थाबाय आरो नोंथांमोना बांसिनै जिहेतु गोबां गामिफ्राव बेबायदिनो माखासे राजुहुवा बुस्थु थायो हमना ला हा थायो बेयाव आबाद मावो बे गामिनि माखासे बेबायदि अनुस्थानफोरनिफ्राय रां खामायनायफोरखौ नोंथांमोना बेयाव इउज खालामो बेबायदि दं नामा नोंसिनाव जोंनावथ' बेफोरबायदि इसेबां गैया ओरैनो खम परिमानाव दं आरो गामिनि हा बेखौ आबाद मावो बेखौ मावनानै जों बेबायदिनो माबादों आरो मन्दिरखौ बानायदों आरो जादों जेबो रायजोनि बा माबानि अनसुंथाइ गैया राजनिति नेताफोर बेफोरबायदि गैया सरकारि जेबो माने जों अनसुंथाइ मोनाखै आरो दासिमबो मोननाय जायाखै आदाया माबा बुंगोन नामा बे समाव जिहेतु नोंथांमोनाबो सासे बे ओनसोलनि थागिबि बा सोरनोबा नङा सोरनोबा भट होदों दैदेनगिरि बिथांमोनखौ माबा खावलायगोन नामा बेबायदि राजुहुवा अनुस्थानफ्राव सहाय होजानो लुगैगोन नामा गिबियाव आं नोंथांमोननि प्राइम 24खौ धन्यबाद मानो होनबा जोंनि बे एफा खना गफायाव फैनानै बे गटे जोंनि बर' हारि बा गासिबोनो बे जोंनि दा जिथुनिखि आसामनि बिथोरावनो जोंथ' गिदिंना नायदों देरसिन मन्दिर जानो थांगासिनो दङ बेनिखायनो आं नोंथांमोननि बेसेबां साबेसे नायग्रा बोसोर गोदाननि बयखौबो हामलायथिनायखौ जासिग्रोनाय थाबाय दा गिबियाव दा मा सोंदोंमोन एसे आगोलाव जितु गोबां नोंथांमोनाबो सासे भटार सुबुं हयथ' नेताफोरखौ नोंथांमोनाबो नोंथांमोननि नाजानायजों सोरखौबा देरहाहोदों दिनै बिथांमोनाबो नोंसिनि बे मन्दिर लुनायाव नायसनाखै बिथांमोनखौ माबा मोनसे सहाय सुबिदाफोर राजुहुवा अनुस्थान हिसाबै होजानो खावलायगोन नामा बिदिनो नोंथाङा मोजां प्रश्नखौनो सोंदों माने जोंबो नाजादोंमोन आवगायाव नाजानानै बिसोरबो होनना थांदोंमोन जोंथ' बियाखैमोन खिन्थु गावसोरनो भटारनि लुबाव फैनानै माने ओरैबायदि खोथा होनफैदोंमोन बिसोरो माने नोंथांमोननि बे मन्दिरखौ जोङो लुनानै होगोन माना होगोन होननानै बिदिनो बहुत मोजां खोथा होनफैदोंमोन नाथाय जों उनाव बियो सोरनिबा लेंहरदों होनना जों थांदोंमोन ओमफ्राय थांनानै नाथाय बे जोंखौसो माने नोंथांमोनासो जोंखौ माने जर जुलुम माने बेफोरबायदि होनोदों होननानै होनफिननायाव रायजोफ्रा माने बेजों जेबो कानेक्सन लायाखै आरो बिथाङाबो फैफिननाय जायाखै आरो जों बे मन्दिरखौ लुनो थांनायाव जोङो खुनु पलिटिक्सफोरनिफ्राय बा सोरबा माहाजोन मामाफोरनिफ्राय जों माने मामा मोनाखै बे मन्दिरखौ जोंनि बे गामिनि बेसेबां गरिब दुखिया दं बियो बे मन्दिर लुनो होनबाथाय माने बयबो एसेबाबो बोसोराव होखायो ओमफ्राय मानो होयो बयहाबो बाव प्रमान मोननाय आरो गोजान मानसिफ्रा दा फैनानै प्रमान मोनलांगासिनो दङ जाय गावनि गोसो गोथारजों बे मन्दिराव मा मोनसे बियो बे 100% दाबो जाफुंगासिनो दङ आरो उनावबो जाफुंबाय थागोन होनना जों सानो दा नंखायनो गथे गामिनि मानसिया बे मन्दिर लुनायाव जोंनाथ' बारा न'खरबो गैयाबाबो माने मन्दिरनि थाखाय होनबाथाय जोंनि बे एरियानि मानसिफ्रानो माने गरसे गरनैबाबो गावजों गाव गामिनि मानसियानो दान होलायलायनानै दा लुगासिनो दं नोंथांमोना दहाय एसे आगोलाव बुंथिगिरिया बुंदों
95आवनो जों बेखौ स्टार्ट बानायदों लासै लुबोगासिनो दं दा 6-7 जनसो मिस्ट्रि सोबाय बेनिखायनो जोंना फैसायाबो बारा खरस जादों सासे मिस्ट्रियाथ' बोसोरसे लुखांनानै बोसोरसे उनाव लुयोबा आरो फैसाखौ बारा नागिरो नंखायनो दा जोंना नैबे मिस्ट्रियाबो नै दा गावसोरनिखौ मास मोनसेयाव फोजोबगोन होदों खिन्थु जोंना खामानिया जोबनाय नङा खिन्थु आरो जों मिस्ट्रि लाबावनांगोन नंखायनो जोंनाथ' मैया मोनसे हिसाब जादोंमोन माने 35 लाखसो थाखा अलरेडि थांखाबाय आरो जों दा टाइल्सनि माबा लादों आरो बे कालारनि दङ दा दहाय एसे जिथुनिखि जोंनि सेक्रेटारिया होननायाव माने 10 लाखसो आंथ' जानाय नङा बादिसो मोनबावदों आरो 10 लाखजों जाहैनाय सम्भावना गैया जिथुनिखि रंनि दाम फुननायनि दाम बेबायदि आरोना मथथे आं अनुमान बानायदों बे मन्दिरखौ मथथे 50 क्रस जागोन 50 क्रस जागोन आरो दानि मार्केटआव 15 लाखसो फैसानि गोनांथि गोजोननाय थाबाय बे समाव बिथांमोना जाय समायना मन्दिर गावनि हारिनि गासैखौबो लाखिनानै जिहेतु लुफुंनो थांनाय बे समायना मन्दिराव गावसिनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जेबो सहाय मोनाखैब्लाबो बिथांमोना बे मन्दिरखौ जाफुंसार होनो थाखाय नाजागासिनो थारैनो बे समाव जोबोद दुखुनांथाव बाथ्रा थारैनो जोङो जे बिथांमोना दैदेनगिरि बिथांमोना खोथा होदों फेलें खालामदों बेफोरखौ जों फारफ्रोमबो थिंनिफ्राय नुबोगासिनो थारैनो बे जोंनि थाखाय एसे दुखुनांथाव जानानै दं मानोना दिनै 70 न'खर बे 70 न'खरा कालेक्सन खालामनानै लुफुंबाय 35 लाख खरसा जाबाय थारैनो बेयाव मोनसे गोनांथार बाथ्रा दङ सासे न'खराव 50,000 करै कालेक्सन खालामनानै दिनै बे थिखिनि जोंख्लाबनाय नुहुरनाय थिखिनिसिम बिथांमोना बे न'खौ लुफुंनो हाबाय आरो बांसिनखौनो लुफुंबाय दा बिथांमोना खम परिमाण दाबो 15 लाख बे 15 लाखखौबो बिथांमोना इसोरखौ फोथायनानै गामिनि बा समाजनि बर' हारिनि हारिमुखौ लाखिनो थाखाय खरसा खालामनानै बे मन्दिरखौबो लुफुंनो थांगासिनो थारैनो बेयाव मोनसेल' खोथाखौ जों गोजोननाय लानो हागोन बिथांमोना जे एसेबां जातिनि सायाव साननाय अननाय धोरोमनि सायाव फोथायनाय दं बेयो जोंनि थाखाय मोनसे मोजां मेसेज थारैनो बे समाव प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों दिनैनि बे जोंनि बर' हारिनि गेजेराव कार्बि आलं होनोब्ला बयबो मिथिगौ बे कार्बि आलं जिल्लायाव थानाय बर' रायजो राजाफ्रा सुखु दुखुनि गेजेरजों जोंनि हारिनि सिन्ता धारना हारिमुनि गासैबो फारफ्रोमथिंबो राफोद जानानै बे कार्बि आलं जिल्लायाव रायजो जागासिनो दं थारैनो नोंथांमोनाबो बे भिडिअनि गेजेरजों मिथिबाय जानो हागौ बे समाव प्राइम 24 हेडलाइन्सआव आं बिदाय लाबाय गोजोन्थों